इउपिपिएलनि सायावथ' मा फोरमायनायाथ' बेनो बिसोरनि बेबहारफोरखौ जों मोजां मोनाखिसै प्रतिश्रुति होबाबो बिसोरो खोथाखौ ओरैनो बुङोल' लाखिया गावसोरनि खोथाखौ नोंसोर आंखौनो थगायदों आरो बेयो आंनि फैनाया जाहैबाय बिसोरो जोंनि खोथा मथे सोलिया आरो प्राइमारिनि सेक्रेटारिखौ दुखु मोननानै जों फैदों बिसोर माने जोंनि भट नङाबाबो देरहायै जाहा होनना बुंनायखाय आं बे बिपिएफआव हाबफैनाय जादों आरो आं सोरबा मिनिस्टार माबाखौ दुखु मोनाखै माने बिसोर जोंनि खोथाखौ खोनासङा प्राइमारिनि सेक्रेटारिया बेनि थाखायनो जोङो दुखु मोनबाय थादों जार फलाव सांग्रांनाव माखासे थांदों डक्टर सांग्रांनावबो इउपिपिएलनि मानसिफ्रा सोरलां फलां जाजोबदों बेनिखायनो जोङो दा बे बिपिएफआव हाबफैनाय जाबाय बिसोरनि खोथा बाथ्रा मोजां नङा जोंनो जेबो खबर होआ माबा मोनसे स्किम फैबाबो जेबो सुजुग सुबिदाखौनो होआ जोंनि भटखौ नाङा होननायखाय जोङो दुखु मोननानै थाबाय थाखादों आङो थादों 20 बोसोर थाबाय आङो इउपिपिएलआव पिसिडिआरनि आगोल बे डाबल पिनिफ्रायनो थाबोदों आङो डाबल पिनिफ्राय पिसिडिआर दादों पिसिडिआरावबो थादों आङो होमबा प्रेसिडेन्टमोन प्राइमारिनि आसाम प्राइमारिनि प्रेसिडेन्टमोन आङो बे समाव मोजाङै मोजां जादोंमोन निजे पकेटनिफ्राय फैसा गारै गारै खामानि मावदोंमोन अब्लाबो जोंखौ नैबे दा 2019आव आं बायदों आरो आङो आफादगिरिनिफ्राय ओंखायनो थादों आरो बिनि उननिफ्रायनो बे आंखौ खबर होआखिसै खबर लेंहरा जोंखौ जोंनि भट नङाबाबो देरहायो मायो होननायखाय जोङो दलर थाबाय आरो अब्लाबो जों नेबाय थादोंमोन इउपिपिएलआवनो खामानि मावबाय थागोन होननानै खिन्थु दिनैसिमाव जेबो पात्ता लायैखाय जोङो बिपिएफआव हाबफैनाय जाबाय आरो इउपिपिएलनि सायावथ' मा फोरमायनायाथ' बेनो बिसोरनि बेबहारफोरखौ जों मोजां मोनाखिसै प्रतिश्रुति होबाबो बिसोरो खोथाखौ ओरैनो बुङोल' लाखिया गावसोरनि खोथाखौ नोंसोर आंखौनो थगायदों आरो बेयो फेरेंगा सारा फेरेंगा प्रणय ओमफ्राय बिश्वनाथ फेरेंगानि फिए आरो प्रणय आरो बिश्वनाथ बिसोरो गावसिनि फिसाजोनो गावनि बिसिनो होबाय आरो फेरेंगाया गावनि फिसाजोनो साख्रिखौ होबाय आरो बे साख्रिखौबो आंनो होनो होनदोंमोन साख्रिखौ होआखै आंनि फिसालानि जाखाजोब्बाय नोंना थिखांजोबखाबाय होनना बुंदोंमोन बेहायबो बिसोरो आंनि खोथाखौ लाखियाखिसै नोंनिखौ बोरै खालामखो गोजौआव दानबायलै होननानै बुंहरदों आरो बै जेलानाखि रिजाल्ट होनो नागिरदों 5टा कि 5:30 बा 6टा बे टाइमाव आं टाइमखौ बावबाय बे टाइमाव प्रणय फिएआ फेरेंगानि फिएआ बुंहरदोंमोन दिनै रिजाल्ट होगोन रिजाल्टखौ दा नायदो 12टासोआव होनो हागौ होनना बुंहरदोंमोन लोगोआवबो बिसोर होआखिसै आरो आंना ओंखाराखिसै थगायबाय लिरनायावबो हादोंमोन खारनायावबो हादों अरेलाव 2-3सो हायाखैमोन आरो बेनो बेनि थाखायनो आङो दा दुखु मोननानै बिपिएफ पार्टियाव हाबफैबाय आरो आं जेबो डेभेलप मोनाखै आंनि थाखाय डेभेलप जायाखै आरो आंनि नुनायाव जेरावनाखि बिसोरो बैयाव इन्डास्ट्रि माबा गायसनफैदोंमोनलाय बैग्रिबारियाव जोंनि खाथियावनो पलिटेकनिक लुगोन इन्डास्ट्रि बानायगोन होननानै बुंदोंमोन दा अन्थाइ खाम्फा गायसनदों सरकार जास्लाबनो मोना दाबो गांग्राङैनो दङ आरो बे अन्थाइ खाम्फाया दा ओरैनो थाबाय लुला ना मानो जाला मानि थाखाय जायाखै आं बेखौ मिथिया आरो दा बिनि थाखायबो जों दुखु दङ जोंनि जायगायाव जायोब्ला जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्ला एसे सुजुग सुबिदा मोनगौमोन जों बे हिसाबैनो खामानियाव नांथाबबाय थादोंमोन मानसिफोरखौ दोनबाय थादोंमोन जयैनो खाम्फा बरगयारिखौथ' फेजेनथारगोन बियो मिनिस्टार जाखांबाय खेबथाम बे हिसाबै बे बारनो नाङामोन बिपिएफआव थानांगौमोन मा हिसाबै फैदों आंथ' आसरितसो मोनदों बियो बिपिएफआव थानानै खामायबोखाबाय खरपति जाखाबायमोन न' बां लुखाबाय गासैबो जानांगौ जाखाजोब्बाय अब्लाबो बिदि मानो फैदों बे गावनि खोथासो आरो आं जे फैनायखौ दुखु मोनदों इउपिपिएलआव थांनायखौ बिपिएफआव थायोमोनब्ला बेसे मोजां जागौमोन दा आरो साबसिन जाबावगौमोन दा जोङो बेखौ जेननाय लामायाव नुहुरबाय आरो बे 100% जेनसिगोन खाम्फाया चिरां दुवाराव